তিনি ফাইজাক 21 তারিখ মার্চ 2023 বিশাল চং রিমিকা সংবাই মালায়া বালুকাইনি ফাইমানি বরক তাবো हस्टेलनि छुटियो फाइजाक बंगनि फाइनल एग्जाम बाइका प्लस रिजल्ट बरिखा ताबु बरजतन पास ने माजुली के क्लास 5 कासाका विशाल बाई रिमिका काई क्लास 1 कासाका काई ताबु बंगनि एडमिशन जों फाइनाय मास खायनाय उइला साप्तादिगिनो काई बरनि किसा यागो बथ्राय रो ngui tongmaike abrona जों ताबु किसा डॉक्टर तलांगै बरनो तुइसा नबो तुइसाइदि खायनाय के तिनिबो हायनो हाय साजाकनाय मानि रग बंनि जे नांमानि टिफिन रग ते जे नांमानि कागज कलम कलगेट दुबैके कलगेट रग बेबल समल साबान जेतमनि बाई फेके बरक फायनाय मासनि 7 तारिखआव हस्टेलाव थांफिनाय तुइसा ओमफ्राय तेतामो मनो जे बंनि जा हेल्थ नि किसा विशाल के किसा लुमुइ दङ ओमफ्राय बिननाना संनायताबो जों बनो रुपाइसरि हस्पिटालाव लाङो बिसोर नायग्राना